लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव जथाय खौरां लाबोना होफैदों। दिनै फुंबिलिनि थाखाय 8 एप्रिलाव जथाय खौरां नोंथांमोननि सिगाङाव फारियै नोंथांमोना नुनो मोन्दों। बाहाय कर'नानि आपडेटआ जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव मुलुगनाङै गासै 14,33,691 जाबाय। थैनाया 82,078 सा जाबाय होन्दों। बेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोनगोन जोंनि भारतआव गासै बेसेबां जाखो बावैसो आपडेट खालामनाय बियो गुगोलाव नोंथांमोना नुनो मोनदों 30 मिनिट्स एग' 30 मिनिट सिगाङावल' खालामदों बेखौ। बाहाय नुनो मोनदों भारतआव गासै 4,789 सा केस आरो थैनाया 124 सा जाबाय होन्दों। बेनि गेजेराव आरोबाव नोंथांमोना मिथिनो लुबैगोन जोंहा आसामनि हिसाबै आसामाव गासै 28 सा जाबाय होन्दों। बिथांमोनहा थांनाय मोनायाव 9 बाजियाव मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा आपडेट खालामनानै होदों। 28 सा जाबाय टटेल। गासै 27 मैया फुङावनो मोन्दोंमोन। बेनिफ्राय 27 सा जानाया गासै बबेनिफ्राय मोन्दों होन्दों नोंथांमोनहा नुनो मोन्दों हाइलाकान्दि डिस्ट्रिक्टनिफ्राय नुनो मोन्दों होन्दों। हाइलाकान्दिनिफ्राय बेसेबां जाखो गासै 28 सा। बेनिखायनो सांग्रां जानांगोन, खमायलाङाखै दासिमबो। बेनि थाखायनो नोंथांमोना साननो नाङा बन्द'आ खमायगोन बेखौ मालाबा मिजिं दाथिथार। बारायबोगासिनोसो जिहेतु बन्द'आ बारा जाखागोन। नोंथांमोननि सिगाङाव गोबाङानो सोंथि जाखाङो। दानिया नुनो मोन्दों गुबुन गुबुन गामियाव गुबुन गुबुन फालांगिरि, साख्रिआवला बायदि सुबुंफोरा माखासे दुखुनांथाव थासारियाव गोग्लैनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होनाय बायदि चिरां जिल्लानि दुलिगाव सुन्दारि खाथिनि दुलिगाव गामियाव थानाय फालांगिरि सासे अजित कुमार बसुमतारियाबो अनसुंथाइ होदों। बिथांनिसिम जों नेचार पाब्लिकेशन जानानै आं साबायखर बावहरबाय। बिथाङा गुबुन गुबुन जाग्रा आरो थाव बायदिसिना मुवा बेसादफोर रानदों। दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननिसिमबो नोंथांमोनखौबो रिकुवेस्ट खालामनाय जादों जाहाथे जाखिनि समाव जोबोद खैफोदनि सम, जानो हागौ बेयाव जानाय लोंनायनि, जानो हागौ बेयाव सोलोंथाइनि, जानो हागौ बेयाव सावस्रिनि बायदिसिना जेंनायाव दङ। दा बेनि थाखायनो जायहा जाखौ रोंगौ बेखौ नोंथांमोनहा हेफाजाब होनो हायोब्ला मोजां। आंबो सेस्था खालामगासिनो दङ। दा बेवहाय रांनि बेलायावल' अनसुंथाइ होयोबा बियो हेफाजाब होनाय जाया, बेखौल' हेफाजाब होनाय नङा होना गुबुन गुबुन बिथिङावनो जानो हागौ बिथांखौ हेफाजाब होनाय खामानि दामानि, सावस्रियाव रैखा खालामनाय, सोलोंथाइ, बिथांनि गथ'फोरनि सायाव सोलोंथाइ होनायनि खायदा, बा जोंनि बर'फोरनि सायाव सोलोंथाइ होनायनि खायदा, दा बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिंजों नोंथाङा हेफाजाब होनो हागौ। हेफाजाबा मोनसेजोंल' जाया। बेनि थाखायनो नोंथांमोनाबो जा हायो नाजाबानो जाबाय आरो आसा खालामो बयबो नाजागासिनो दंखायो आरो नुगासिनोबो दङ फ्राय अनसुंथाइ होनायखौ। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो खावलायनाय जादों। नङाब्ला जोङो सरकारनिखौ आसा खालामबाय थायोब्ला जोङो जाया। मानो होनबा सरकारनिया एसेब्लाबो लेट जाफैयो, बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ। लासैसो सौफैयो मोनफैबाबो। दा बेनि सायावनो ओंखायनो जों आसा खालामजाया। बेनिफ्राय नुनो मोन्दों बिए कर्सनि एग्जाम, अर्थात बिए फार्स्ट इयारनिफ्राय लास्ट सेमिस्टारनिफ्राय लास्ट सेमिस्टारसिम नोंथांमोनहा गोबाङानो कुइसन खालामहरबाय थादोंमोन। दा बिनि बेलायाव माबाफोर आपडेट दं नामा होनदों। आपडेट बाहाय गैथ'आ। नोंथांमोनहा नुनो मोनगोन डाइरेक्ट बिनि वेबसाइट नोंथांमोनहा नुनो मोनदों गुवाहाटि इउनिभार्सिटिनि गुबुन गुबुन खौराङाव फोरमायनायनि अनगायैबो नोंथांमोनहा डाइरेक्ट हाबनानै नायनो हानाय जागोन गुवाहाटि इउनिभार्सिटिनि लिंकआव। दा बाहाय बेखिनि एग्जाम सिडिउल खालामनायनि थाखाय एग्जाम सिडिउल खालामनायनि थाखाय जेबो नटिफिकेसन गैथ'आ। ओंखायनो नोंथांमोनहा बांद्राय घाबरायनो नाङा। जुदि दङबा खौरां बिजोङाव ओंखारखागोन आरो बे वेबसाइटआवनो ओंखारबाय थाखागोन। ओंखायनो नोंथांमोनहा बे वेबसाइटआव सार्च खालामबाय थाबाबो मोननाय जागोन। गुबुनखौ बारा भरसा खालामनांलाया। ओंखायनो नोंथांमोनहाबो बेयावनो डाइरेक्टलि नायनो हानाय जागोन फरायसा बिथांमोनहा। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा आसा खालामो दिनै मिथिनो मोनबाय। उनाव आपडेट फैयोबा नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानाय जागोन। दाना ओइस फार्स्ट इयार एग्जामनि थाखाय आङो सिगाङाव मैयासो भिडिअ खालामदोंमोन। लास्ट इन स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ओइस फाइनाल एग्जामनि जेनाखि रिजाल्ट बेनि सोमोन्दैबो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामदोंमोन। इन स्क्रिनाव बेखौबो नुनो मोननाय जागोन। मैयासो आपडेट खालामदों, आपल'ड खालामना होदोंमोन आङो। दा खोथाया जाहैबाय मैया मोनायाव प्रतिदिन टाइम मुंनि मोनसे खौरां बिजोङाव नोंथांमोनहा नुनो मोन्दों। मा बुंदों बेहाय, दिस टाइम दा फार्स्ट इयार एग्जामिनेसन अफ हायार सेकेन्डारि इज नट हेल्ड होननानै बुंदों। दा बाहाय जाथ'नाय नङा बादि खोथा होन्दों नोंथांमोनहा नुनो मोन्दों। नाथाय सियर नङा। नोंथांमोनहा बेनि सायाव बेखौ नुनानैनो गोबाङानो कुइसन खालामहरदों। ओंखायनो आं बुंनो लादों। दा बेनि सायाव दासिमबो क्लियार नङा। बियो नंगौबो जानो हागौ, नङाबो जानो हागौ। बेनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ बुंखादों, जास्ट खिन्थानानैल' होदों आं बाहाय। जुदि नंमारगौबा दान्दिसे उनावनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो नङाबा दान्दिसे उनावनो मिथिनो मोननाय जागोन। नाथाय आङो दासो सार्च खालामनानै नायदोंमोन एसेकनि
लिंकआव नाथाय एसेकनि लिंकआव नायबायाव आपडेट गैथ'वा बिथांमोननि लिंकआव बेबादि रिशिडिउल खालामनाय एबा केन्सेलेसननिबो जेबो आपडेट गैथ'वा नोंथांमोनहा नुनो मोनगोन बावैसो उनावहाय जुदि ओंखारोबा दिनैनि दिनावहाय बा दिनैनि गेजेरावनो ओंखारनोबो हागौ ओंखारोबा नोंथांमोनहा मिथिनो मोननाय जागोन नि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे कुइसन खालामहरा जालानो मालानो बायदिसिनाखौ नोंथांमोनखौ आं बुंखाबाय दा जाहाथे उननि भिडिअआव नोंथांमोनहा नुनो मोनगोन जाहाथे जुदि केन्सेलेसन बा केन्सेलेसन आरो रिशिडिउल बा रिशिडिउल नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जागोन दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंदों बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों दा गोबाव सम जाबाय जोंना लकडाउना आरो बे लकडाउन समावहाय गोबाङानो उसुखुथु जाबाय मिथिगौ बयबो जोंबो जायो साफ्रोमबाबो जाखायो मानो होनबा सानफ्रोमबो बाहेरायाव खारग्रा मानसिफोरा न'आव थानो उसुखुथु मोनो आरो खारनांगौबो गोनां जायो दा बेनि थाखाय बायजोआव थांलाय फैलाय जादों जेराव मेरावनो थांनो लुबैदों बा लुबैयाखैब्लाबो उसुखुथुजों बेरायफ्राङो मायो गामियावनो थाङो दा बेफोरबादिखौ जोङो नुनो मोनदों नाथाय बेखौ टटेलि जों बन्द' खालामथ'नांगोन जिहेतु लकडाउनखौ जोङो स्ट्रिक्ट खालामदों आरो जिहेतु बेरामा साग्लोबगासिनोसो दङ बेनि थाखायनो जोंनि खुंथाया गोबां गोख्रों लादों गोख्रों नोजोरजों नायगासिनो दङ जिहेतु साजाखौबो जोबोद गोख्रों होगासिनो दङ स' नोंथांमोनहा नुनो मोनगोन भिडिअआव दा भिडिअखौ नायनानै बुजिनो मोनगोन माबादि साजा आरो बे साजाखौ नोंथांमोनहा जानो हागौ बबेबा टाउनाव जागोन बबेबा लामानो हाइवेआव थांब्लाल' जागोन बेखौ साननो नाङा गामि ओनसोलनि गारि लामाजोंबो बिथांमोनहा पेट्रलिं होबाय थायो दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा लोगो मोनसनब्ला दिगदार जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोनहा अन्नानै लामायाव दा फैथार नोंथांमोनखौ खावलायनाय जादों भिडिअखौ नायनानै लाबानो जंगल से भाग रहा था ना मैंने बोला कौन भागा था नहीं तो बोला मैंने बोला उसका हो गया भागने की जगह सूखा हो गया मुंडी टेक मुंडी टेक दा नुनो मोनबाय नोंथांमोनहा माबादि जोबोद गोख्रों साजा जागासिनो आरो बेनिफ्राय देरसिन साजा नोंथाङा मोननोबो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे लामायाव दा ओंखार आरो गेदारिं दा खालाम जुदि नङाबा नोंथाङानो साजा मोनगोन आरो सरकारनि आयेन खान्थिखौ सिफायनाय जागोन बेनि थाखायनो नोंथाङा दायनिगिरि जाग्रोगोन बेनि थाखायनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव खावलायनाय जाबाय चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसन बेल 2 उनाव आपडेट मोनबाय थानांगौनि थाखाय नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गोजोन्थों।